आब' जोंहा माइ गेदेरनि आब' देरसिनमोन नामा आब'आ? आब' देरसिन दिनैसो फैदों। ओमफ्राय नैबे मामाय राजा गुमैनि बियो। ओमफ्राय बिदिनो खामानि बेस्थ'नि थाखाय फैनाय जाया नालाय, ओमफ्राय दिनै सनमान लानो नागिरदों आरो बिमाय जायो नालाय आफाखौ आइखौ बिमानो बोसोर गोदाननि नामै बैसागोनि। माने बैसागोआथ' दा गामि सोरनावबा सोरनावबा फांसनसो जागासिनो। ओमफ्राय जोंहा आब'मोन दंफैयो आरो आब'मोन फैदों दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव फैफेराबो बिसोरो। गुमैबो फैदों। माबायावसो हाबा जाहैदों आब'आ, बालिपारामोन नामाथाय? बालिपारा ना आब'? सारदुवार नैबे गुमै जोंहानि। हेपि बैसागो ना? नैथिं आदै गारि सालायना फैदों ड्राइभार साइडनिफ्राय। नैबे आब' जोंहानि आमाइ गेदेरनि आइनि बिदानि फिसाजो आरो आब' इयो। ओमफ्राय नैबे रानिया सोरानिमोन? ओमफ्राय नैबे राजा मामाय जायो आं। राजाया फैयाखै सासेया गेदेरा, सानै फेमिलि बेरायनो थांनो नागिरदों बारियाव दायो। राबार बागान गायनो नागिरदों नालाय आं बेहाय थांगोन होनना आब'मोनहा बेरायनो। गारि लाबोदों नालाय गुमैया। गाखोदो दे। लासै लासै फै होनदो। हादान नायग्रा ना? हाग्रा बारिथार नै, हाग्राखौनो एवनो मोनाखै बारिया। गय गायफिननांगौ बेहायबो। बारि नायनो फैदों आरोना मामा। गोजाथारबाय माथो। मा नाममोन? रिक्कि ब्रह्म नामा? रिक्कि बसुमतारी। दा गुमैमोनखौ बारि देखायखांबाय आब'मोनखौ। ओमफ्राय जोङो बालिमुखजों एसे बेरायनोसै आरोना, हाजो नायैनो। नैथिं मामायाबो हाजो नुवाखैनो इथिं जोंथिंनिखौ। गावसिनिथिंथ' भालुफुं खाथिखा ने? बारा गोजान जाया भालुफुङा आब'मोननिफ्राय, खाथिसो जायो। पिकनिक मोनसे माबा दंमोन ना वाटारफल नोंसिनिथिं हाजोआव? माबायावमोन ना बियो? टिप्पि। थांगोन र' उनाव नामेरि नायनो। बालिमुगाव बेरायनो थांसिगोन दा हाजोआव। आंबो गोबाव जाथारबायमोन थाङैया। बिथिं फटक लादों आब'मोनहा गारिजों थांसै। गारियाव थांगासिनो जों दा। कपिराइट फैगोनलै आंना। मेथाइ दामबा कपिराइट फैनो नागिरना, ओंखायनो बन्द' खालामहोबाय आङो आरिखौ। ओइथिं ड्राइभ खालामगासिनो। मोजां ना आब' गामिया बेरायनो? हादाना। ओइथिं गुमैयानो। गुमैयालाय मादि मोनदों बेरायनानै? बरिया ना? नै लामा बानायगासिनो नै बिथिं जाजोबाखै।